गिबि-गिबियावनो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया जेब्ला साननैसो आगोलनिफ्रायनो चिरां जिल्लानि रिपु हाग्रा ओनसोलनि हाग्राबारिनिफ्राय दंफां सिखावफोरनि मुं लानानै फैसालनि आन्दोआव थानानै खामानि मावबोगासिनो थानायखौ आरो बेखौ लानानै दिनैसिम EM रन्जित बसुमतारिनिफ्राय लानानै सार्भिस प्रभाइडार NGO आरो BPFफोरनि गेजेराव बिखौ दाय फोनांनानै गावखौ समाजनि गेजेराव गेबें दिन्थिनाय बाथ्रा दान्थेलायनाय सोलिबाय थानाय समावनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि खनिन्द्र बसुमतारि बिथांमोना नायगिदिंहैयो होनना सुलुङाव फोरमायो। आरो बेवहाय थांनानै बिथां दिपेन बर' बिथाङा बुङोदि जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टआ लेन्ड मेला आरो आइ बसुमतारी आसनिनि गेजेरजों हानि पट्टा होबोगासिनो दङ, ओंखायनो रिपु रिजार्भ फरेस्टआव दिनैसिमबो हाग्रा एवस्रांनानै आबाद मावनो नागिरनाय इलिगेल इनक्रुजमेन्टखौ गोख्रै बन्द खालामनो नांगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। जायनि थाखाय बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ जेबो कम्प्रमाइज गैयाब्लासिनो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरो। लोगोसे बिथाङा रिपु रिजार्भ हाग्राबारिखौ रिपु नेशनेल पार्क खालामनो थाखायबो सरकारनिसिम मेम'रेन्डाम होगोन होनना रोखा रावजों फोरमायो। नाथाय मोनसे सोमोनांथाव बाथ्रा दि मैया जेब्ला एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांमोना बैफोर हाग्राबारिखौ नायगिदिंनो थाङो अब्ला हरखाब सासे सिनाय मोनै सुबुङा खौरांगिरिफोरनि गारिखौ सायख'ना लानानै गंसे रुवाजों दाननो होनानै गोबारै होसोबोनाय नुथायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावनानै होयो। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव बियाबनि थावलिगुरि प्राइमारि BPFआ बुथ कमिटि दाफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै BPFनि प्रहलाद बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ थगायग्रा पार्टी आरो जाख्लग्राल' नङा मनग्लाबग्रा पार्टीसो होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङोदि आथिखालाव BPF पार्टीया उदालगुरि, बाक्सा, तामुलपुर जेरावबो गोख्रोङै सोलिगासिनो दङ, ओंखायनो मोननै लकसभायावबो BPFआनो रायजो राजानि लोब लोब भट मोननानै देरहागोना रोखा होननानै बिथाङा गेबें रावजों फोरमायो। लोगोसे बिथाङा बुङोदि BPF पार्टीनि मिटिंआव बबेयावबा रायजो राजानि पार्टिसिपेटआ हाजार नङा लाखसिमबो थांदों आरो बेखौ नुनानैनो इउपिपिएलफ्रा खर'आ गाज्रि जानानै जानला मानला बुखिनो हमदों आरो बायदि बायदि बिथांखि फोसावना रायजोफोरखौ थगायनो नाजादोंब्लाबो बेफोरजों जेबो खालामनो हाया होनना गोख्रों रावजों बुंथियो। लोगोसे बिथाङा बुङोदि इउपिपिएलफ्रा आइजोफोरखौबो 75,000 रां होगोन होनना थगायबाय, न'खर न'खर साख्रि होगोन होनना 1 भट 1 जब होनानैबो थगायबाय। बिटिआरनि सुक्तिनि गेजेरजों स्कुलफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनायनि बाथ्रा दंमोनब्लाबो बेफोरखौबो मोनसेबो मावनो हायाखै। 10टा कलेजखौ प्रभिन्सियलाइज खालामनो होनना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बोसोरसे खावसेनि आगोलावनो बुंदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिमबो गंसेबो कलेजाव फरायनायबो नुनो मोनाखै। ओंखायनो इउपिपिएलआ मोनसे थगायग्रा पार्टीसो होनना बिथाङा गोख्रों रावजों अजद दैखाङो। आरो जेब्ला खौरांगिरिफ्रा प्रहलाद बिथांखौ इउपिपिएलफोरखौ जाख्ल'नाय गोबां लाबोबाय थादों बेनि सायाव नोंथाङा मा बुङो होनना सोंनायनि फिननायाव बिथाङा बुङोदि इउपिपिएलफोरा जाख्ल'नायल' नङा, बिसोरो मनग्लाबग्रा सरकारसो। थारै प्रहलादनि बायदिब्ला दावखाफोरा जेरै थालिर गोमोनखौ जाख्ल'यो एसे थालांनायसो नुबावो, नाथाय इउपिपिएलफोरा मनग्लाबनायनि थाखाय बिसोरनि जानायखौ नुवा होननानै बिथाङा गोख्रों अजद लाबोयो। लोगोसे बिथाङा बड'फानि मुङाव बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ 50 लाख राङाव लुफुंनाय न'खौ 2.5 कौटियाव रिपारिं खालामदों आरो निखावरि सुबुंनि आइवाइनि न'नि अन्थाइ सिमेन्ट बाला गासैखौबो जाजोबदों होननाबो बिथाङा सुलुंनि गेजेरजों गोख्रों अजद लाबोयो। आरो समाजाव गोबां दल संगठनजों लोगोसे बिटिआर सरकाराबो जेसेबां जौ जुवाखौ समाजनिफ्राय फोजोबस्रांनायनि मोनसे गोग्गो समाज दानो जेसेबां नाजाथों मानो, नाथाय खायसे जुवारिफोरा सिरि सिरि आसिमा बोराइखौ दिन्थिनानै बेफोर खेलाफोरखौ गेलेनानै गेजेर गेजेर हमजाबोबाय थानायखौ खौरां बिजों आरो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनबोगासिनो दङ। बालापानियाव गभर्धना पुलिस थानानि नायबिजिरनायाव 3 जुवारिखौ जुवायाव बाहायनाय आइजें आइलाजों लोगोसे हमनो हायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला जुवारि बिथांमोना फारियै सुरन्जन शर्मा, मनेश्वर बर्मन आरो भरत बर्मन होननाबो सुलुङाव फोरमायो। थारै समाजाव सोर मा खालामनानै बोरै रां खामायना जायो, थारैनो बेफोर सुबुं जिउनि जोबोद सोमोनांथावना जारिमिन। मैया नामखुरिनि पानबारियाव दारलुं रासाजु मुंनि सासे सुबुंनिफ्राय आलफानि मुं लानानै 7 लाख रां दाबि खालामनानै AS12A F2714 नम्बरनि गंसे स्कुटिजों 7.6 पिस्तल आरो गासै 8टा गोथां गुलि लानानै जेब्ला रां लांनो फैयो अब्लानो हमजायो होनना ढेकियाजुलि पुलिस थानानि माधबी मादासे खौरांगिरिफोरनिसिम मोनथिहोयो। नाथाय मख'थावना बाथ्रादि हमजानाय 2 नम्बर आलफाया चिरां जिल्लानि उदय नार्जारि होननाबो सुलुङाव फोरमायो। आरो सुलुङाव फोरमायबावनाय बादिब्ला आथिखालाव उदय नार्जारि बिथांखौ रायजो राजानि जानला मानला बुनायाव गोब्राब जखम जानायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज थामहिनबा GMCआव फाहामथाय होबाय दं होननाबो सुलुङाव रोखा फोरमायो।
मैया उड़िसानि अंगुल जिल्लानि सासे 24 बोसोर बैसोनि सुबुङा गाव हाग्रानि मैदेरनि लानजायखौ सिरि सिरि थांनानै दांनानै भिडिअ खालामनानै समाजारि बिजोङाव फोसावना लानानै हमजायो होनना सुलुङाव फोरमायो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला मैदेरा कुलाट एरियायाव बेरायबाय दङमोन। मैया गुवाहाटीनि बिजयनगरनि कल्पज्योति बरा आरो लक्ष्यज्योति बरा मुंनि सानै सुबुङा हमजायो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोनना गावसोरनि सोमोन्दोआव थानाय सासे समायना आइजोखौ WhatsApp आरो फेसबुकफोराव फट'खौ होनानै गोबां सेंग्राफोरजोंनो गोदै गोदै खोथा बाथ्रा जोबथायाव लिंहरनानै बेफोर सेंग्राफोरखौ फासायनानै गोबां रां दाबि खालामनाय जाथाया सोराङाव फैयो। मैया बेबायदिनो सासे सेंग्राया जुदिअ लाजिनानै खौरांखौ पुलिसफोरनो खिन्थानानै लायाखैमोनब्लाबो 3,71,000 रां लांजानानै जोबथायाव राहा गोथे जानानै तेजपुर पुलिस स्टेशनाव एजाहार होयो आरो ब्लेकमेलिं खालामनाय बिथांमोनखौ एरेस्ट खालामनो हायो होनना सुलुङाव फोरमायो। मोनसे फोसावनाय बिटिआर सरकारा फैबाय थानाय कालि फुजाखौ लोब्बा लाखिनानै 13 नभेम्बर खालारखालि बिटिआरनि मोनबा जिल्लाखौ लकेल हलिडे हिसाबै मैया मेम' नम्बर BTC/GAD-148/2009/11A आव गांसे नटिफिकेशन फोसावना होयो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। थारै नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंफ्लांदोंब्ला अन्नानै आंनि रादाबखौ दिनैसिमबो साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।